दावखरि बाइकनि गुनो दावखरि नोंसोर सारि आं बिलुनिया थांखासै दा नोंसोरो नों तामा खालाय सारि नों तामा खालाय सारि तामा खालाय सारि नों बुनोसै सारि रास्ता मानसि देखै दा नों तामा खालाय सारि नों तामा सारि आरे नों तामा साला नों तामा खालाय सारि नों तामा सारि नों बुनो सेंगे नों बासि ता नोंसोर सारि आरे दा आं नोंसोर सारि सासिराम फाननोसै आं तामा मं दयालसै आनि मं दयाल मं तामा खालाय नों आं माखाजे आं बिलुनिया दरा थांनोसै ओके दयाल सासना प्रानि ओके नों बिकासनो फंखाय दगा सारा बिदियाला नों तामा हालबोबाय तामा नों बर' नों तामानि फाय बिलुनिया नों बर थांदों बिलुनिया बर थां सारि आं बिलुनिया दरा कुदो थांनोसै नों तामानि थां कुद बर नों तामानि थाला मासे साइकेल थां थां सारि आं थाबले दमारो तामानि थां थाबले दमारो ए सारि सारि बासे थां सारि आंलाय नों बालासि दिसबानिबो सिरि नुखै मालाय तै फाय माने या तामानि थांबोनोसै सारि बिलुनिया बर थांदों सारि सारि बासे आं बोरसाय दोय थाय थांथना तो करता सारि दा निजे आथा पुरुखाय नि बायता आखाय बरनो खाय आं हासेया नों सामब्रानदे नि सामब्रान दा बनि मोबाइल करले करडी आं सामब्रान फानसै करडी मोबाइल बिन नंबर डायल करडी दे हाय बर तां बिनो आनो दे बिनि मोबाइल डायल करडी सारि हरिया हरिया yang hori maha yang oya yang hori yang करना लगर करना तंगर yang khulri ya lok khulri ang ta jalai nai khul he khul आं लक खुल yang hori आरे hori nang hori तंगे ang ma chal dada dara sol bok सुखो नि लक khul ge nok khul ge हरि खुलनसे yang hori sari kun nama sari kun nama sari 8731 9030 masih saya kenal di mana sing bisa sebagai ini kudni samang deh jodoh dilet ini sampai ini tahu kari jerani ka kari bujiya kor gya ang jodoh thira manka ore ang jodoh thira masih perbuatan masih tahu puru manjak jodoh